नै जोंहा गसाइगाव टाउननिफ्राय बेरायना फैबाय नालाय मामिया मेथाइखौ माबायदि गोबाना लायो हनै बा सान्दुं गोसालै जि गरम साथाबो गैया नै बाम नांगौसो ओमफ्राय जोंना लान्थि थख्लिखौ बिराद थाबायनांगौ लामाया गारि गैया मटर गैयानो बिनि सायाव हाब्रु दंलायबावो हनै हाब्रुआ नुहुरखाबाय बाजाबाय आंनि बिदिया बाजाबाय अबेबा थांसिनो हाय होनदो दे हाय होनदो दे हाय होन हाय आं बाजाबाय नै गायदेया थाबायनो हाया नालाय बाजानोल' गाबो फुङावनो बानानै बेरायनांगौ मेथाइ लायनांगौ आरो मोनसे खोथा बेना उदैयाव माबा गोरा जाबावबायसो बे गोराया मा बुस्थु बेखौनो मोजां देखायनो मोनबा मोजां जासिगौमोन उदैयाव गोरा जादों आरो जौ संग्रा Haydi mami baleu tu. Tu. Haydi mami baleu tu. Hay. Haydi gitti. गोबोर ओंखारबोबाय जों नै मामियाबो नै थबसे हमलायबाय सान्दुं गोसा जानानै थबसे हमबावबायसो मामि गायदेया आय मामि गायदेया मामे नालाय ओइ मा नायदों नोङो नानिखौनो जों हस्पिटालाव लांनो थांगासिनो हस्पिटालाव देखायनांगौलाय दे मामे जोङो दायो मोनफैबाय मेडिकेल सिङाव JMC हस्पिटाल बेयो JMC हस्पिटाल बे
दिनै रबिबार ना मानसि गैया बारा मोनसे जोङो बै बिल्डिं मोनसेयाव थांगोन बैयाव नै मामि ओरैनो हरलाय नै जोंना मामियानो बेमार जाबाय थायोलै मामिखौनो लाबोनांगौ हस्पिटालाव सामफ्रामबो लाबोबाय थानांगौ मामिया हनै ओइ ओरैनो हरलाय बेखौनो हस्पिटालाव लाबोदों जों दिनै डक्टरा लेंहरदों अपारेसन खालामनांगौ दंबावोना बेखौनो खालामगोन नामा लेंहरदों दिनै जों थांगासिनो नायलांबाय थादों नोंथांमोना जों दा हस्पिटाल सिङाव मोनफैबाय जों दा गाखोगोन लिफ्टआव लिफ्ट सिङाव थांसैलाय ए माने गायदे दे नुयोलै नोंखौलाय थांदों नों ओरै बेरायदो